खुलुमबाय आंनि गोदान आपडेट चेनेलाव बयखौबो बरायग्रोना लाबाय। दिनै भिडिअआ जोबोद मोजां जागोन। जायफ्रा नायनो गोसो भिडिअखौ नायजोबबानो जाबाय। थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै नोंथांमोना हमनो हाखादों जानो हागौ दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोङो आयुष्मान भारत कार्ड बानायदों। जायफ्रा एप्लाइ खालामदों नोंथांमोननि बे आयुष्मान भारत कार्डआ रेकर्ड दंना गैया बेखौ माबोरै चेक खालामगोन आं नोंथांमोननो खोन्थालांगोन फारसेनिफ्राय नैबे भिडिअनि गेजेरजों। गावबागावनि मबाइलजोंनो खालामना लानो हागोन नोंसोरो। जोङो रेशन कार्डजोंबो चेक खालामनो हागोन। बिनिफ्राय जोङो फन नाम्बारजोंबो चेक खालामनो हागोन। बिनिफ्राय जोङो नेमजोंबो चेक खालामनो हागोन। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। आरो आं बेयावनो बुंनो सानो जायफ्रा गोदान नैबे गोदान आपडेट चेनेलाव नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। आरो जायफ्रा फेसबुक पेजाव नायदों नोंथांमोना फेसबुक पेजखौ फल' खालामनानै होबानो जाबाय। अब्ला भिडिअखौ जागायलांसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जोङो आयुष्मान भारत कार्डआ जोंना रेकर्ड दंना गैया जायफ्रा एप्लाइ खालामदों नोंथांमोना बेफोरबायदि चेक खालामबानो जाबाय। नोंसिनि आयुष्मान भारत कार्डआ रेकर्ड दंना गैया नोंथांमोना बेखौ चेक खालामबानो जाबाय। जोङो आयुष्मान भारत कार्ड बानायना लाब्ला जोंनि थाखाय जोबोद मोजां। जायफ्रा बानायना लादों बिथांमोननि थाखाय जोबोद मोजां। जोङो 5 लाख जोङो मेडिकेलनिफ्राय जोङो फ्रियावनो ट्रिटमेन्ट मोनो जोङो बे आयुष्मान भारत कार्ड थाब्ला। बिनि थाखायनो नोंथांमोना जायफोर बानायाखै एप्लाइ खालामना लाबानो जाबाय। बारा गोबाव सम लाया बियो एप्लाइ खालामखांनायनि उनावनो थाब जानो नागिरो। नोंथांमोनाबो खालामना लाबानो जाबाय। आरो नोंथांमोना भिडिअ नांगौब्ला आंखौ बुंबानो जाबाय आं भिडिअ लाबोगोन। अब्ला जोङो बे रेकर्ड थानायखौ नायनो थाखाय जोङो क्रम ब्राउजारखौ अपेन खालामबानो जाबाय। नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ फारसेनिफ्राय नोंथांमोना आं फारसेनिफ्राय खोन्थालांगोन। बिनिफ्राय बेयाव सार्च खालामबानो जाबाय PMJAY लिरबानो जाबाय। बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बेयाव दङ MI एजिबल लगइन बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बेयाव नोंथाङा मबाइल नाम्बार होनांगौ। बिनिफ्राय नैबे खेबसाखौ बे गोजौनि खेबसेयाव होबानो जाबाय। बिनिफ्राय आं गासैखौबो बेयाव होजोब्बाय। बिनिफ्राय आं दा थुगोन जेनेरेट OTP। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बेयाव नोंनि मबाइल नाम्बाराव OTP फैगोन। बे OTP नाम्बारखौ बेयाव होबानो जाबाय। बिनिफ्राय बेयाव टिक मार्क होबानो जाबाय। अब्ला आं OTP नाम्बारखौ होनोसै फैखाबाय। बेयाव आं OTP नाम्बारखौ होबाय। बिनिफ्राय नैबे गाहायाव दङ टिक मार्क बेखौ होदो। बिनिफ्राय साबमिट थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवनानै फैगोन। बेयाव दङ सेलेक्ट स्टेट बेयाव नोंथाङा नोंथांनि स्टेटखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय नों बबे स्टेटनि। बिनिफ्राय आं आसामखौ होबाय। बिनिफ्राय नैबे गाहायाव दङ सेलेक्ट केटेगरि बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय। बेयाव नायबानो जाबाय। बेयाव सार्च बाय नाम नोंथाङा नामजोंबो चेक खालामनो हागोन नायनो हागोन। बिनिफ्राय बेयाव दङ सार्च बाय SSD नाम्बार बेजोंबो नोंथांमोना चेक खालामनो हागोन। बिनिफ्राय रेशन कार्ड नाम्बारजोंबो नोंथांमोना नायनो हागोन। बिनिफ्राय नोंथांमोना गावबागावनि मबाइल नाम्बारजोंबो नोंथांमोना चेक खालामनो हागोन। नोंथांमोना बेफोरबायदिनो नोंथांमोना गावबागावनि आयुष्मान भारत कार्डखौ चेक खालामनो हागोन रेकर्ड दंना गैया। बिनिफ्राय नोंथांमोना जायफ्रा आयुष्मान भारत कार्डखौ नोंथांमोना एप्लाइ खालामाखै नोंथांमोना बुंहरबानो जाबाय आं एप्लाइनि भिडिअ लाबोगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना मोननो हागोन आंनि नैबे चेनेलनि गेजेरजों। जोङो आयुष्मान भारत कार्ड थाब्ला जोङो मेडिकेलनिफ्राय जोङो फ्रि 5 लाख ट्रिटमेन्ट मोननो हागोन ओरैनो। बिनिखायनो नोंथांमोना बानायना लाबानो जाबाय। जायफ्रा एप्लाइ खालामाखै नोंथांमोना रोंखागौब्ला नोंथांमोना गावबागावनो बानायनो हागोन गावबागावनि मबाइलजोंनो। नोंथांमोना जायफ्रा एप्लाइ खालामदों नोंथांमोना लिस्टआव थांना नायबानो जाबाय। बिनिफ्राय डाउनलड खालामबानो जाबाय। बिनिफ्राय आं नोंथांमोननो एप्लाइनि भिडिअखौबो लाबोगोन। नोंथांमोना भिडिअखौल' नेनानै थाबानो जाबाय। बिनिफ्राय जायफ्रा गोदान आपडेट चेनेलाव दिनैसो फार्स्ट नायदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। बेफोरबायदिनो गोदान नोंथांमोना इनफरमेसन भिडिअ मोनबाय थानो हायो। अब्ला दिनै भिडिअ एसेनोसै। फुल भिडिअ नायनायनि थाखाय थेंक इउ गासैखौबो।